दिनै लाख लाख न' गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायहा न' एबा हा गैजाया बिथांमोना मोनगोन सरकारि न'। 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। नंगौ, गोदान बोसोरनि समाव दिनै लाख लाख सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। दिनै रायजोनि 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। आरो बे न'खौ प्रधान मन्त्रि आवास योजना गामियारि सिङाव मोननो हागोन। लोगोसे बे न'खौ मिरु मन्त्रि शिवराज सिंह चौहानआ रानगोन। आथिखालाव रायजोनि सुबुंफ्रा गोबां गोदानै सरकारि मुलाम्फा मोनगासिनो दं। दिनै 9 जानुवारि खालि रायजोनि 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। मख'नो गोनांदि जाय आसामाव थानानैबो न' एबा हा गैजाया बिथांमोननि थाखाय सरकारा होगोन न'। बे बारनिफ्राय रावबो बायला जिला न'आव थानांनाय नंला। न' गैजायै सुबुंफोरनि थाखाय सरकारा मोनसे गेदेर राहा लादों। दिनै फिन सरकारा 5 एबा 6 लाख न'खरफोरनो सरकारि न' होनाय जागोन। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि दिनै सरकारा न' मोनै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय सरकारि न' होगोन। दिनै लाख लाख न' गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायहा न' एबा हा गैजाया बिथांमोना मोनगोन सरकारि न'। 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। नंगौ, गोदान बोसोरनि समाव दिनै लाख लाख सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। दिनै रायजोनि 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। आरो बे न'खौ प्रधान मन्त्रि आवास योजना गामियारि सिङाव मोननो हागोन। लोगोसे बे न'खौ मिरु मन्त्रि शिवराज सिंह चौहानआ रानगोन। आथिखालाव रायजोनि सुबुंफ्रा गोबां गोदानै सरकारि मुलाम्फा मोनगासिनो दं। दिनै 9 जानुवारि खालि रायजोनि 50,000 सुबुंफ्रा मोनगोन सरकारि न'। मख'नो गोनांदि जाय आसामाव थानानैबो न' एबा हा गैजाया बिथांमोननि थाखाय सरकारा होगोन न'। बे बारनिफ्राय रावबो बायला जिला न'आव थानांनाय नंला। न' गैजायै सुबुंफोरनि थाखाय सरकारा मोनसे गेदेर राहा लादों। दिनै फिन सरकारा 5 एबा 6 लाख न'खरफोरनो सरकारि न' होनाय जागोन। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि दिनै सरकारा न' मोनै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय सरकारि न' होगोन।